बेखौनो नुनलायनाय गोब्रा फिस्लायानो थरनाया जेन'खा थाबायलांबाय दं नै आमाम गाजाखा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय बुहुत दिननि उनाव होनांगोन मानो होनोब्ला माइ गायनानै मानसिया एसे गोसोम जाबाय आरो ओमफ्राय बिखुङाबो खामथाबदो इनि थाखायनो आङो नै आखाइफोराव गस्ला गाननानै लाबाय ओमफ्राय दायो जोङो लोगोफोरजों बेरायनो थांनांदो आरो सकियाव दुगैहैनो नागिरदों जोङो लोगोफोर नोंथांमोना जोंजों लोगोसे थुफावबाय थादो आंनि जिनिर नांनाय देहाखौ एसे सुस्राना फैनि मानो होनब्ला जिनिर सिथाब जुनानै दं नै गोसोम गोसोम जाजोबदों मानसिया ओमफ्राय आथुरानो जालायबाय इथिंजाय नै गांगा टप्पाया फाख्रा सिख्रा ड्रेस गाननानै साप्रि बायदि दानिया आंनि बेगखौ खाथाबनो जुजिगासिनो ओमफ्राय इथिंजाय एम्फौ फिसा मानै फैना दंफैयो आरो नै एम्फौ फिसा मानैया खिनाव नाय बिमाफोरा माइ गायनो थांदों ओमफ्राय इथिंजाय आरो खानैबो दंफैयो खान्थाल जानो लेंहरदो आया नै खान्थाल थाइसे हानना दोन्दोंमोन थाइसेया खोरिफादो आरो इखौनो दा रावबो जानाय गैया मानाय गैया इसोरखौ खानैखौबो जानो लेंहरदो आरो बिमा गैया नालाय आला इसेलाय दंफैयो बिमाफोरा माइ गायनो थांदो दानिया जोंनिया जाबाय थांनो गोनाङा रेडि दायो जोङो थांनोसै नै आफा बोराइ बाथौखौ एसे माबा हरदो टिट दामहरदो दे मोजाङै मोनहैथोंसै जोङो ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थौफाबाय थादो लोगोफोर मोनफैबाय आरोना मुसलपुराव ओमफ्राय नै महेश्वर माने किटि किटि लोङा हा हाब जायाखैमोन मा जायालै ओंखाम जाबोखादो अमा बेदरदो जोङो सोर सोर थांगोन होनोब्ला किटि थांगोन बाबलु थांगोन ओमफ्राय इथिंजाय गांगा टप्पा इथिंजाय थरायना ओमफ्राय हं फैगोन ओमफ्राय सिंह फैगोन थाफ्लेन जाजोबदो मालाय बेखौ लानजायाव खाथाबना दोननानै जग्रेन जायगा गैया नै थाफ्लेन साजोबना फैबाय आंना दायो रेडि जाबाय थांफिननोसै आरो लेट्स ग हायालाय नोंसादो जा भिखारि जोंहा गैया फैसा मानि गैथ'वा लागोन सानसे लागोन सोबर कर' गेदेरसिन लागोन ओइदि गेदेरसिन लागोन नालि लोगो मोनफैबाय नै सिंहआ ओमफ्राय इदिनोसो बोरो हंआ नै हं जानानै दङ गोसोआ माबा फिथाइ सामथाइ लानो नागिरदोंमोन ओरैनो नानि इसा बाबु गारबोबायनो मालाय इसा मालाय फ्रि बिन्दासाव फैदो नै फिसाला गारना फैदो आयै लाफादो आं नोंसाखौ गारबोदोसो सानदोंमोन गथ'खौ एख' नङा दे थागोन आरो इयाबो खना फारसे ओमफ्राय दा मा जागोन अबे माबाया फिथाइ सामथाया इखि मोनबावो आरोबाव बेलेग बेजों सेखा लाबोद' आपेल आंगुरनि दखान नागिरनानै मोनाखैमोन ओमफ्राय नै दासो बरबरि बाजार ना मा होनो फैफेराबो नालाय मिथिलाय लाङा ओमफ्राय नै दा थाइजौ लानो नागिरदों आरो इसोर थांग्रोबाय दा बासिनोसै मा मा लायो मा मायो आपेलबो लाबाय नै आपेल लानोसै ओमफ्राय वाटारमेलन लानो ना इखो लानोसैब्रा गांगा टप्पाया बासिग्रा आं नायग्रा दायो जोङो फैबाय लोगोफोर मोनफैहोलांबाय नै गेट मोनबाय गेट मा लिरनाय दं इयाव मा लिरनाय दं नुवाखै नुलाय लाङाखै सान्दुंजोंनो जोङो मोनफैग्रोबाय आरोना बाइकआसो मोनफैग्रोयो इसोर आरो नै फैगासिनो आयै फाइनालि मोनफैबाय आरोना आं दैखौ नुनानै थानो हाला दुगैनो लुगैजोब्बाय
दैयाबो स्रां स्रां जाथारदो इसोर दुगैनो लुबैजोब्बाय दुगैनो लुबैजोब्बाय आं हालालै आं एख' जानाय लोंनायजों मेटार गैया आं दुगैनो लुबैजोब्बाय इसोर हैनो फै दैनो इसाबो सानस्रिलाहाबो आयै बेसे फायगौ मोजां फायगौआ मोजां आं गालायनोसैसो ईश्वर भगवान ईश्वर ईश्वर आइ बिमा गंगा नोंनाव आं हाबलांदों दुगैनो लुबैजोब्बाय जोङो खाना जानो थाखाय लकेसन नागिरनि दा इयाव मोजां मोनासै जोङो दासो इयाव थांलायनो र' दा नाहैनोसै जोङो बबेयाव जायगा नागिरो दा बिथाङासो मिथिगो मुसलपुर आरिया माबा फैलाब लाबसो दुगैनो लुगैजोब्बायना नाने थौलै दुगैथारगोन जोंहा दिनै दुगैनोनो फैखाथारदो दायो जोङो मेन लकेसनाव मोनफैबाय गांगाटप्पा ना ओमफ्राय दायो जोङो बबेयाव जागोन बबेयाव मागोन गोनो गोथो जागासिनो दा गारियाबो गंथाम मानि ओजोंहाय मालदार मानै दं ओजोंहाय जोंहा इसे आनमालदाराव दंथ'यो होनलाय आनमालदार नङा मा लाथारसिगोन नामा साखा गेदेरसो लागोन जोंहा ट्रेक्टर ओमफ्राय थार इफोरबायदि गेदेर गेदेर साखासो लागोन आरो ओइनोफोर फैफिनथारबाय आगै नोंखौ थांबाय सानदोंमोन आं नोंखौ बावगारदोंमोन आङो इयाव इनो आगैखौ लोगो मोनबाय अबेनि नोंसोरो जोङो मादालबारि मिथिलायलाङाना गोजान नालाय दे मोजां मोनबाय आं नोंखौ थांबायसो सानदोंमोन इयावनो फैखादों ना जोंबो आथुर जाबाय दे सानैबो इमान मोजां सिनारियाव मोनफैग्रोनानै थाबाय आयै नायलाय सानैबो सानस्रिखौ लाबोनानै थाफैबाय नै सिंहआबो बुथुमदो माल माथा मावनायाव गैया होननाय रखमथार मासि मोजां नुदो ओमफ्राय मोनफैनायाथ' मोनफैदो खिन्थु जानो कारने माने जायगाखौनो सेटेलमेन्ट खालामनो हायाखै जोङो कारपेटबो लाबासै दा नै गारिखौ ओरै हेथेहां जागासिनो बबेयाव जनो बबेयाव मानो दा नैयाव जसिगोन जोङो मानो होनबाथाय आरो मानसिफोरा दुगैनानै थान्दायावनो फैदो नालाय माने माबोरै जागोन माबोरै मागोन एख' थान्दा गैयामोन दा खालि दुगैनांगौल'मोन आरो दा नैयावनो एसे जुगार खालामनोसै आरो साइडदो आंनाव दं दे गामसा आंनाव दं गामसा मोनफैनानै आलाय सिलाय जाफैजोब्बाय आरो जोङो दा मेंजोब्बाय मा एसे उसुबिदा जायगाखै लाबदो नोङो इमान गोजान ओमफ्राय आङो इसोर माखै फैखो मा दाबो मोनला दै जाजोबदो ना जों आगोल फैबाय थाग्राखै माने थांफिनसै नामा जालायलांदों ना खस्थ'नो नै बनाबो आथिसे सिङा सैदो गावसेल'थार गावसेल' गाव बायदि एसेल' लाना फैथादे फिसानो आथिसे ओइ र' सुग्रो दै थानायफोरखौ बोख्लायो इफोरखौ नेचारेल बिउटिखौ मेंखांनाय फैबाय थरनाया लायगोन अग्रं दे पाहाराव गाखोनानै थरनाया लायगोन दा मा नों गाखोनानै लायनांगोन जागोन दे आं ओइयाव बादलि रखम जोङो बहालागै थांदोंमोन मिथिगौ सानसेखालि ओरै ओइ जा माबा मन्दिर दंना शिब मन्दिर हनुमान मन्दिर गाखोनानै बे शिबा गोजौ मोनहैदोंमोन जोङो ओमफ्राय थ' लेवारा देन्जार गिदिर माबा ओइ बिलाइयाव थाग्रा लेवार अफ्लं गारबायला लोगोखौ आथिङाव थाबथाला थैया देन्जार नामा खाट्रा हाथाय गोनां हाग्रानि बेनिफ्राय फाख्रासोबाव लुवारा जानाय नंला मोदायसोमोन इयो नोंहा दङ इयाव दङ फाख्रा लुवार फाख्रा गेदेर दं नै इयान लोगोखौ हरना अफ्लंदोनो आं थांदो इया थांनाया एलागै थेवबाबो एख' मन्दिर एख' गैयिनो आंनोबो लाबबाय
आंनिसो ए नायनि आग्रा दानस्रां थांलाय जासै इयो खेवनाय अबे रेस्टुरेन्टलाय दिखाव जोङो ब्लाउस सुनो हरदोंमोन आरो सानस्रिलानि न' खाथिनि आंथ' मानसिखौ मिथिला ब्लाउसखौ दिन्थिनि र' नोंथांमोननो माबायदि आंबो सुनो हरदो जोंनिया फेमिलि मेम्बारफोरजों फट' सेसन जोब्बाय बेनिफ्राय दा ब्लाउस हर खिथियाबो खिथिनाय बाबु माने सोरबा गानग्रोनोसै दालि जाना गालांनाय ओरै गारना गालांनाय गोजा बेनिखायनो जोङो दा नै आंनाबो फिसासो जागोन ना माबा 34आ मोजां नुदो बरिया आंबो बिहरदो जोंहा सानस्रिया कालारालाय मा कालार मालाबदो बयलार हाङोनो मायदि वाव ओइ आंना फिसासो जागोन नामा 34आलाय सुखुना माखो बेखौसो जागोन बायदि मोनबाय आं ए नैखौ मोजां थानदो मोनद' इखौ लानाय बनाबो नै 300 जों मालाय बहा सुनानै फाननो हाबावनो नाङा जों मोजां थानदो आवगायनानै बेनिफ्राय जानोसै मोजां नुदोलै मोजां नुदो मोनथामखौबो मोजां नुदो आंना माला जागोनबा बेदर सावग्राया नायदो बेसे समायना ओमफ्राय जों मा बर' नंला बेलेग जाथि जाथ'नानै थाबाय नै बस्ता गानबाय आंबो बस्ता ओमफ्राय नै इदिनो जाखागोन नामा अखा आयै बेफोरसो मावथि नै ग्रुपफोरखौ नायदो आइ बन लाबदो आरोना बना एसे खम जादोंमोन दा इसोरो बुथुमनानै लाबबाय ओमफ्राय नै बेदर सावग्राया मोजां जादों यामे थाइगा इनो खोरिजोबलांबाय मा स्लिमदो फिसाला बायदि मोसालायबाय दै फिसाला बिदि मोसाथारो खामानिया मोनां जाबाय जानायालाय नै गोथावनो नुखाबायानो ओमफ्राय नै फारसेथिं जानै खैजा माने जोंनि एलबाम फैनो गोनांनि ससे क्लिप मिउजिक नोंथांमोननो खोन्थाग्रोनो नागिरदों आरो माबायदि खोनासंबानो जाबाय दे रेडि माने जोंनि फैनो गोनां एलबामनि आरो नोंथांमोननि सिगाङाव ससे खोन्थाग्रोनो नागिरदों ओमफ्राय फारसेथिं नै थरनाया नैखैजा थाइजौ आरो मा तरमुस साइबि माखौबा नांगौ आखाइखौ हाना लाबानो जाबाय ओमफ्राय जालदे माबोरै जागोन दे केमेरा एक्सन इ ससेखौ नुग्रोनो मोनगोन आरो माने दा जोंना जागासिनो इ जाबाथाय माने जों ओरैनो भाजाखिनिखौ जानानै ओमफ्राय दुगैनोसै आरो नैखैजा मोनांबाय सालदे मोनांबाय बरिया जाबोदो जायानोसै दे दा डाइरेक्ट मोननायाव खन्थेखानोसै एकदमबारे माने अख्ला हानायाव खन्थेनोसै नोंसोरनो नै मोनसे जाबायानो मथा मथि मोनसेया दा सालदे अ दे सालदे दे लोगो नांनानै मिलायदो दे मोनांसै नै एकदमबारे माने बाङायल' नांसिगौ आरो बाङायल' 80% जाबाय 20% नांबावगौ दे हो जाग्रोनो हागोन ओमफ्राय माथरनि खावथाबदो ना माइखौ बारा खावथाबना खदजानो आमे खुमा जालांबाय उपाय गैया आरोना बेफोरबादि बानायब्रबना सावनायाव बेबायदिनो जायो दा जोङो मेनेज खालामनांसिगोन इदिनो जानांसिगोन आरोना नै मेनेज नङा इयो जाखाबायानो ओमफ्राय थेवब्लाबो गोथाव जादों जानाया ओमफ्राय बे खामसु खुमसा खालामनायाव खस्थ' जादों आरो एकदमबारे गरम जादों बोथोराबो
माला दैयावदि दुगैहैनो मोनगोन जानाय लोंनाय जादो इथिंजाय नै थाइजौ तरमुज हाना दोनदो बिथिंजाय इखिजा मायो थाइबें ओमफ्राय ना इखिजा दं थान्दा मिन्दा ओमफ्राय दं इफोरखौथ' जानो बालायलाङो ओरैनो नामाव लाफ्लानाय जाबाय लगायजोबबाबो जायोहाय ओमफ्राय आयै गोथावथार जाबाय फाइनालि नै लोगोफोर गाङाथ' बानायखौ होखाया हौवानिखौ होआखै हिनजाव मोनसे जादो दुगैनाय जायगायाव जों दासो मोनफैदो नै भगबान फरायना मोना दुगैगासिनो बा नै बिमा फिसा बामथुमलायनानै दं ओइ जोलै बानायथ'वाखैमोन ना गोदानसो नै जालै बिमा फिसा बामथुमलायनानै दं नै बारा बोसोर जाया 2 बोसोर जाबाय खोमा माने जोङो 4 बोसोर 5 बोसोर सिगां फैदोंमोन आरो 4 बोसोर 5 बोसोर आंबो बिदिनो ना माने एखौनो सेस नुफैदो माने गोदान दुगैनांगोन बा हाय जालै हबे ओमफ्राय जोंहानि मा हबे हो जालै ओइ बा उन्दुनासो दं नै किटिजो थरायनासो उन्दुनासो दं नै बयनो उन्दुनासो दं एना खवा मानसि नुबायना जोंना माने भाषा जानाय जोबथ'वाखैमोन बेखायनोथ' जों फैथ'वाखैमोन आरो ओमफ्राय थरायना मोना फैग्रोनानै उन्दुनासो दं नुबायना संसारा मोनहैबाय नै एरैनो गासिखाव मानसिबो नुबाय बा सेन्देल गालांनो रोंनायाव नै नै गोजा गालाङो सेन्देलखौ सोरबा लांबाथाय गैला आरो उन्दुनासो दं नै उन्दुनासो दं बाथरनाया बिन्दासाव किटिया नै किटि नै किटि बयनो ए भगबान हां लाख'लायनो हायाखै बेथोलो बेनो हागोन हायाखै जुद्रुबो बाय जुद्रुबो फिस्लाया गोब्रा बादामालि गैया ना बादामालि गैया बिराद फ्रिबिन्दास उन्दुना दंगासिनो नामा बस्थुआ बादामालि गैया एकदमबारे बिराद गोब्रा आरो ओमफ्राय बादामालि गैया बादामालि अरथ'वाखै मानसिफ्रा ना साफा खालामनासो दोनदो बेखौ मिथिला खिन्थु थरायना मोना फिस्लायाखैनो फिस्लायनो लुगैबाबो मानसि मोनाखै जाहैबाय गोब्रानि कारनै हुख'जोबदो साबा हाय सालदै बिराद गोब्रा बुस्थुआ दै सारना खुरु जायोनो नालाय दै सारबाथाय खुरु जायोनो खुरु मा गुरु दै सारबाथाय मा जायो इदो दैखौ सारबाथाय खुरु जायोनो नोङो खसालै फिस्लायनो लुगैबा मोनाखै होनबा मोनाखै इयाव बारना हर खनसे थौले दासो दुगैनो मोनांदो उन्दुनिनो गामसाखौ मोजाङै थानांगोन गथ'आ लाखान दुगैनो मोनाखैनो एम्फौ लाथायैनो मोनामजोबदो इसोरो नोंसोरनि दुगैना फैया इयाव मोनामदो मिथिगोना
दुगैना फैयाखैना नोंसोरो मोनामजोबदो जों दुगैनो फैनाय मानसि दुगैना फैयो नामा दुगैनो फैनाय मानसिया दुगैना फैयो मोनामदो न'आव आं दुगैना फैयाखै खिन्थु इयाव दुगैनो होननानै फैखादों दुगैयाखैनो जाय फैयाखै फै दानि टाइमावनो बिराद इन्टारेस्ट जाना दं आरो माने नै बुस्थुखौ इ बुस्थु फिस्लायग्राखौ नोंनि बादामालिखौ हजोबनानै साफा खालामदो ओमफ्राय दा बिराद गोब्रा जेरै थानो हायो ओरैनो थानो हागोन थरनाया जेनेबा थाबायबाय दं ओरैबायदि थाबायबाय थानो हागोन माने फिस्लायनाय बादामालि गैया आरो इयाव हो थरना बा बिराद गाजास्ला बा कामाम गाजाखा इनमें मानसिया उहाब लानाया देनायाव थानाय दस्राना उहा लानाया मानसिया उहा लानाया नङा याव जाय फैनो हायो बिराद इन्टारेस्ट मोनगोन बिदिला मानो होनबाथाय नै फिस्लायग्राया गैया फिस्लायाखै एबार गोब्रा जादों गोब्रा हुख'जोबदो नालाय साफा जादो नैफोर माखानि बादामालिखौ हुख'जोबदो नैफोर माखानि बादामालिया एख' बादामालि गैया बिराद गोब्रा फिस्लायानो थरनाया जेनेबा थाबायलांबाय दं नै नाया मानो फ्रि बिन्दासाव थाबायलांनायो आयो दुखुफोरखौनो बावगोमा लांलायो खनसेबाबो फैथार सान्दुं दुंनाय नायनानै फैथार एकदम आंनि हां लानायाबाबो गोजोमगासिनो आङो फरायनाया माने दैयाव बारा हां लानो हाया मानसिया बाङाय थब्ल'बानो वासि जायोनो हो बाङाय थब्ल'बानो वासि जायोना नोङो बा फट'सुट जरा मा जरा बेखौनो होनो अनलायनाय खोदोमनाय जाय फैनो दाबायदि टाइमावहाय एख' फिस्ला गैया जेरै थाबायनो ओरै थाबायबाय थानो हागोन फिस्लायनायानो गैया माने गोब्रा गोजा आरो दा जोंनानो फट' सुलायदो बेलासे जाबाय नालाय मानसिफोरा बारा गैला नङाबा दहायो तामाम मानसिमोन इयाव इनिफ्राय मानसिया गोबांद्रायनि कारनै जोङो इयाव फैथ'वाखैमोन आरो दहायो मानसिफोरा जागायानो गैयामोन एकदमबारे तामाम मानसिमोन ओमफ्राय दा बेलासि जाबाय नालाय मानसिफोरा एसे खम जाबाय नै इखिनिल'सै नैयाव जों दङ ओमफ्राय नै जाखानैसो मानसि दङ ओमफ्राय नै इखिनियाल'सै ओमफ्राय फाराव खानैसो मानसि दङ नै ओमफ्राय मानसि गैथ'ला थांजोब्बाय बर्थमान नङाबा तामाम मानसि भिरमोन बाप्पा वै आंबो दे panas banget. Coba. Oh dia, foto mencuci lewat. Lado pak, layak kau berjalan. Laman ke, lakan lakai, lado. Oh, deh. Bukan sih deh, bukan aja yang kan beda. Ah, deh. Deh, mini. Ya, atensi aku. Oh, tuh dia keren deh. Oh, deh. Oh. Ready, steady, go. Oh. Iya, salah mas dong. Oh. Nah. Oh. Apa mending? Oh.
खुशी के पल में वाव pas ayo Wah, duhe pani nih solo mosagasino आरो बिसोरो नै एकदमबारे दुगैना फैबाय आरोना नै दा पाहारखौनो उथिखांनो हायाखै हानहरनोसो रेडि जालायदो नै किटिया थांग्रोदो हा आंबो थांनो हानाय नङाना माबोरै मोनखो दुगैनानै नोंसोरथ' जोंनि 1 घन्टा सिगां फैबावदो आं सान्दुआव दुगैनो मोनैनि बिराद अखान्थि आरो नोंहा सान्दुआव दुगैबाथाय बिदिया सान्दुआव दुगैनो अखा दोमैनायाव दुगैनानैसो हिदमोनदो दा गोजांलायबायनो जोङो सान्दुआव दुगैबाथाय मानसिया गोसोम जायो मिथिगौ दा जोंना मा जाखो जोंना मोजां जादो जों फैनाय टाइमासो जादों मिथिबाय ओमफ्राय आं माबादोलै मा मानदो थब्ल'नाय माननाय मोनदां माननाय मोनदो दे बुंलायनायसै दा थांसै आरे मोनहैजोब्बाय नोंसोरो आयै सिङा दुगैनोनो मोनासै गथ' लानानै गथ' लाबायना दैया ओरैबायदि थार जादों माने बे साइडथिं दुगैजाया आरोना नैबे साइडथिंसो एसे फिसा दैया होमबाबो इबो थारानो नै बिराद थार जादों जोङो बै माबा होना दोननायाव इदि होना दोननायखौ मा होनो बाबु ओइयाव होना दोननायखौ द्रप इदि द्रप बाख्लायनाय होना दोननायावसो दुगैजायो आरो नङाबा नै तामाम स्पिड इनिफ्राय खैजायसो दुगैजायो ओइ गालखैजायसो दुगैजायो ओमफ्राय नै फिसा गालखैजा तामाम स्पिड मानसिया हाबनाया थांफाखागोन रखम आरोना बुहुत रिक्सनि आरोना ओमफ्राय जेला मेला दुगैफैजाया इदिनो सेफटि हिसाबै गावबा गावनि जिउखौ साननानै जेनेबा माबा नांबाय जेनेबा सानस्रिनो रोंबासो सानस्रिनो रोङाबाथाय ओइयाव द्रपआव दुगैनांगोन सानस्रिनो रोङा नालाय जोङो बे द्रपआवनो दुगैना फैबाय आरो बेयाव मांकि नुदों मांकिखौनो जमा जादों नै अबे ओइ नै मावनाया अबे मांकि नै गाइसमोन मांकिया मा मोनजादो बिसोरो मा मोनजादो ओइनो मांकिया मांकिया बारथिंबाय दङ बिलोमाव होबाय थानाया गथ'से नुवाखै इसा बिफाया जोंखौ लांनो फैदोंमोन आरो ओमफ्राय ना गारियाव रावबो गाखोआसै मांकि बारथिंगासिनो ओइ मोनहैजोब्बाय बिराद गोजान थाबायनांबाय जोङो माने इसोर कार लाबोदों नालाय कारखौथ' इयालागै लांजाया लांबाबो एसे फिदिंनायाव उसुबिदा जायो 2-3 गारि लांबा बेखायनो इयाव गारबोदोंमोन आरो जोङो पार्किंआव एबा गोजान लामा हान्थिनायनि उनाव जोङो फाइनालि जायगासिम मोनफैनो हाबाय ओरैहाय बिफां बोग्रिबारि सारियाव मोनफैफिनबाय जोङो दायो जोङो ड्रेस चेन्ज खालामसै हा गोजांबाय आंखौबो मा खर'आनो साबाय माबा दै सिना माबा दै सिबा लानाबा गरम बोरैबा हावो गांगा टपाया नायलाय बेसेबा रायलायदो इम्पर्टेन्ट मा लान्थि पान्थि जाजोबखो इफोरखौलाय लान्थि पान्थि आं लाजियो आमा आं इदि गानना बोराया दारि गोनां आंलाय चक्लेट दारि गोनां बोराया आमा आं चक्लेट जागोन दा इला आयो सिङा जि मिन्दो खैरो ओइ बेटला गांगा टपा बुगालायबाय हाथाय फैफिनगोन एख' नङा हायोबाथाय बारगोन बोथोरा एकदमबारे बोरैबा जाजोब्बाय आरो यार आंखौ सिजानो गिसिगारदो अनोना लोगोदो लोगो अनलायलायबा दा उफायानो गैया
बिसा दा मालाय हिर' हन्डा दंजोबो लोगो मोनलायसिगोन सबनैया लोगो मोनलायसिगोन सबनैया होनदो भिडिअखौ माला आपल'ड होनो मोनो नै इदो गारि खासेया माखैबासो थांबाय दे थौदो मा लाजोब्बाय नामा आंनिखौ अखा हाबाथाय हाबजोब्बाय दै गारियाव ओमफ्राय आं टपाखौ सियो जाहोनांगौ नोंहालाय हाबगोन बबा हाबगोन आरो ना हाबायानो अखा हाबाय हा सुनायासो हाथुरलै माबा अखा हाबाय सोर बारहुंखा फैजोब्बाय थैबाय आयै बारहुंखा इसोर ओम नमः शिवाय मोजाङै मोजां मोनहैथो दा इसोर बारहुंखा फैदो बेखौ नोङो मान गारि गाखोनो हाया नोङो मान गारि गाखोनो हागोन हायो खस्थ' खालामना ओमफ्राय दानफैबा BMW बायबा मा जागोन सालथिया बायगोन सानसे बायथारगोन बायनानै नों गाखोनो हायाबा मा लाब जागोन गाखोनो हानांसिगोन हाइजें जानांसिगोन हाइजें जायै गाखोसिगोन खेथि बायदि ओइनो एड्रेसा ओइनो एड्रेसा BMW बायबाबो लोगोखौ एसे प्रेक्टिस हो गारि गाखोनायनि ओइनो थुदो आंनिया टेनसन गैया नोंसो फिसा टेनसन लादो सिन्था खालामदों दे होमबा थौ Om Namah Shivaya Ishwar apa? Woo! Rồi apa bisa bermani? Woi, babi. Asli babu. Aja baiklah. ini kuah oka habai bapak we torena mabre Jazubai. Si babi aku nenglah, tangkasikin nalai. Tangkasikin nalai. Tangkasi. Kedua mobile ini kalau pas nasikan. Mobil ke plastik, plastik lah, nena gitu. Plastik kebaik dokan ya kado plastik. Itu ya. Tangsi ada dengan. Sian nanti bawa notang taragan. Ayo tama muka ada bapak we si bene. Bila sapa. Tama muka bah. Lebaran mana lah kemarin mana nilai. Blackberry gitu enjar dengan tu jangan ke. Tahu na? Blackberry gitu enjar dengan tu kaya une. Kata. Katra oh. Baik gitu enjar dengan. Hah? Cuma kuntar re gudung sana ya. Nih. Wah. Tamam sudah soalnya mana? Soki ini motor-motor saya 4 kilometer saya dong punya. Men soki aku mentok ya re. Nama? Tangsi. Ya? Tangsi. Jub okajeng dakar jemajeng oh sormila angni jiwni sona okajeng si janai herterkemawai angni pink selera angni jiwa oka hanaya bak solaयनायनि मजायानो आलदा जाखायो आरोना ओमफ्राय जोङो बै दलंखौ बारनो हायाखै बायना ओरैहाय लामा दं आरो दहायथ' बे लामाखै फैयाखैमोन दा बेलेग लामाखैसो थांफिननांसिगोन जोंबो इयावनो फैसिना थाबाय थांनायाखै जोंबो थांजाया ओइले ओरैसो गिदिंना थांनासै Bila begitu थांजाया इखिजा बाइकआ लांजागोन खोमा गारिया लांजागोन गारलांजोबनो ना दैया बुरजा जादों दै बुरजा नङा माने लामाया गैयाना गाखोना मा जागोन दा ओरै गिदिंना थांदों नामा लामायाथ' ओरैनो थांगोन ओमफ्राय नायनोसो फैदोंमोन जों थांजागोना थांजायाबा होनना हायाखै नोंसोरबो ओमफ्राय पिलपिलियालाय अबावथो थानो दं होलांबाय बबेथिंबा ओइलाय इनि गंसे फैबावदो दय गंसे थांबाय ब्रिफिला थांदो थांदो लामा नागिरना थांदो ओइ थांला जों ओरै गिदिंना थांसै अ थांजागौमोन थांबालाय बाइकफोरा हागोन फासि जानोसै बाइकफोरा हागोन ना औ बाइकफोरा ओइनियाव मोनसे खामानि दंसै इसोर थांनोसै ओमफ्राय नेना फैबाय थारनाव मोसौबो नेना थांसैबा जमा थाङाबा गैलालै नै ओइ दलङाबो बायनायसो गैला सेस पिलपिलियाबो जाथिनाय पिलपिलियाबो थिबालाय गारि फिसा जाखायो थिनांगोन ना ओइ नेदो आंगा खिन्थु ओइ पिलपिलिदो खिथु थौहाय बा देन्जारियासो नैबे नैनो बा ओइलाय इ लामा नायदो इयो फैबाय थाग्राखौ मा इ खिथु थांबालाय
बाइकआ थांजायो ओमफ्राय कारा थांजाया नोंसोर ओरै दहायनि लामाखैजा थांफिनदो गोजानद्राय ना ओइनो थांजायो आरो इथिंजाय थांगासिनो गोजान जायो गोजानखायनो थांनो बादोंमोन बेसेरानो उपाय गैया थांथारनांसिगोन आरो थौदो थौदो ओइ नोङाबा साखैनो थौदो हो जों ओइ सखियाव बेरायनो अखासो सिजाजोब्बाय दे थौ ओइ बाइक साखैलाय ओइलाय खिन्थांस ओइलाय थांनो हागोन ना हाया मिथिया दहाय खिन्थु इ लामायाव दै गैयामोननो जसावनो थांथारबाय नै अख्राथार गांगाथबाया लासै दे बाबु हाबसिगोन बबा दैया नै र' नै फाग्ला दैमा ना मा होनो दसेनो तारमाने दै जाबानो अखा हाबानो फैयो आरो इयो अखा बांखाखौ नेवसिनानैब्लाबो फैथारबाय जुब जुब अखाजों दाखार दाखार बेफोरबायदि एडभेन्साराव फैनानै आन्दायनायनि मजायानो बेलेग बाइकदो माने जेखैजाबो थांनो हायोना जेबो टेनसन गैया कारफोरदोबाथाय हाया इसोर थांफिननांबाय थांफिनजोब्बाय इसोरो दहायनो लामा मोजां थांफिनो आं दा इखिजाव सलायलांना दोननायनो मोजां सालाय सोरा भाबि जगरमा होलांबाय आसला बाइकफोरा ओइनो गाज्रिथार होफिननाय होफिन गाजा नङा गथ' नांथागोन बन्द' जागोन फैजागौमोन नोंहालाय सार साखायावसो अन्थाइ गेदेर गेदेर नांथायो मिथिबाय अन्थाइ गेदेर गेदेर नांथायो इसोर हाया बाइक आरो खना खनला फैनो हाबाय गाहायना इसोरना माबाया बदिया जों बाइक आरो जायखिजाया मोनसे सोनो हायो जों दा इसोरखौ मसलपुराव नेयनोसै जों थाब मोनहैसिगोन ना थाब मोनहैसिगोन जोङो पिलपिलि साबि उल्टा पर ओइनो पिलपिलिया फैनायासै हेल्प कर दिन नाকি रुब माबानि एसे माबानानै नांथागोन नामा नांथागोन नामा एखौना नै खोनादों जोंथ' सिजाखाबायानो सिजानानै माने अखानि मजा होनलालांगासिनो जोङो दा टेनसन गैया आं नै बे पिलपिलाखैसो नायनि र' नारनायनि आंबो हेल्प खालामनो थांलायबायहाय पिलपिलियायैनो फैनानै नाराबाबो उपाय गैया इनो फैनो हागोन नायो हे गैलाय फैनो हाबायनो